खुलुमबाय बिथोरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखौबो साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनो हायो। 23 नं दिहिरा बियाबाव इउपिपिएल दोलोआ मैया दारागाव गणेशगुरी गामियाव दोलोनि मावथिफोरखौ लानानै मोनसे सावराय जथुम खुंफुंदों। 14 नं जराइगाव समस्तियाव एमएलए फुबन पेगुखौ रायजोनाङैनो बरायनायजों मान बावदों। हाग्रामा महिलारिआ गाव आरो गावनि दोलोखौ रैखाथि होनो थाखाय नंखाय बाथ्रा बुंगासिनो। बिपिएफ आरो बिजेपि एलायन्स जादों बुंनाय नंखाय बाथ्रा बुंनाय बिपिएफ एलायन्सनि गोजाम खुरमा। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि रोंगोरा नार्जारि। बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि खौरां मेल खालामदों। मैया बरपेटा र'डआव प्रेस गिल्डनि नैथि गायसननाय सान फालिदों। बिपिएफ दोलोआ बिटिआरनि गसाइगाव समस्तियाव बिजाथि फोसावबाय। बिपिएफ दोलोआ बिजेपिखौ भबानिपुर समस्तियाव देरहासार होनो खामानि मावगोन। एमएलए चरण बर' आरो दुर्गा दास बर'नि बिथाङा भबानिपुर समस्तियाव बिजेपिनि खामानि मावगोन। मन्त्रिजुथआव बिपिएफ दोलोआ थासिगोन। आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थिया गसाइगाव समस्तियाव बिपिएफ दोलोनिफ्राय ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिखौ बिजाथि महरै होबाय। आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थियाव गसाइगाव समस्तियाव बिपिएफ दोलोनिफ्राय राज कुमार ब्रह्म नार्जारिखौ बिजाथि महाराज होबाय। बिजिनि उलुबारि आरो सिलबारि गेलेग्रा फोथाराव प्रि रिक्रुटमेन्ट बादायनायखौ मैयानिफ्राय बेखेवबाय। 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनिफ्राय उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारि बिथांखौ बिजाथि महरै मैया फोसावबाय। बाक्सा जिल्लानि सुबनखाता गोजौ फरायसालियाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानाय जायो। मेघालयनि बारग' गिबि मन्थ्रि फिसाज्ला फार्डिनेन्ड बिलायतआ मोनसे गिख्रंथाव गारि बेफ्रुना अर खामनायजों खुनुरुखुमै जिउ रैखा। मख'जाथाव दि बिथाङा तुरानिफ्राय शिलं फारसे गावनि गारिजों थांबाय थानाय समावनो हरखाबै बे जाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', अएसडि सांग्रां ब्रह्म बिथाङा थांनाय समफोराव गोबां दै बानाजों खहा जाजानायखौ नोजोर बोनानै फैगौ समफोराव दै बानाजों भुगिनाङैनि थाखाय पुर दैमाखौ गुबुन लामाजों दानग्लायनो होदों।